खुलुमबाय जतननो आं डॉक्टर स्नेहा देबबर्मा नायर हॉस्पिटल मुंबई नि रेसिडेंट डॉक्टर आं बिसादगियोरनि कोविड वाजो सामुं खलाय दंगो थिनि हावबो ताबो कोरोना नि बागै टीका फ्रीओ मान थगै दंगो उमर बेसि चिचार ते बिनिस्लाय चाक्रा रकनि बागै आरोग्य सेतु ते कोविन वेबसाइट याखेबा मोबाइल एप्स नरक बुकिंग खलाय मानो टीकानि सूची वानि नाहारना नांगो पुइलानि सूचीनो सिमि नाहार काहंके इंग्या कोरोना मानजागै हामजाक रकबो हाम्मानि तालथाम उलो टीका नाय मानो बसा चरायनो दूध चारिनाय बुमा रकबो टीका नाय मानो सूची कायनि नो नाहार काहंके बाक्साखे कोरोना मानजागलाक ते बाक्साखे कोरोना मानजागैबो वानामा सिंसा खाय हामिया कलाय गलाक टीका नावै देहेर देराजाक नाता किरिजाक बायदि बाक्सा बरक रक टीका ना जागै तेनि दिनो लुमै मानो हायफाना वानाना कक करे कोरोना मानजागै बेलाय हामिया कलाय मा आमस तेबो वानाना नांगौ आबोनि बागैनो टीका ना जाक बायदि हनै नरक जतननो कयजाव बेलायखे सामुं नांगा साक फातारता अंखरदि फातारा अंखरनानि नांखे मास थुबनानि तापकदि खासिवै गाहाम गोरोंखे दं बायदि हामबाय।